guys, welcome back to my channel and my new video. So guys, mini dini hai again kantal jeng omajg jaनो नागिरदों आरो जों न'आवहाय माने आं फार्स्ट संगोन नै न'नि साबिखौबो लागासिनो आंनि रुमनि साबिखौ हा kantal फिथाइ नङा ओंख्रिसो जागोन ओमफ्राय गाइस जोंनि न'नि खाथियावहाय माबा मा होनोमोनलाय मैखुनाहाय माबादों बारजों फैबाय थादों खोमाया मैखुन बेरदों आरो स' ओमफ्राय नायफैदों नै मैखुना बहुत बुरजा ये देखो सुनाने मुझे क्या दिया मैखुन दं ओरैबो दं बैलाय मैखुन नुखादों बै फांसेयाव बैलाय नै हानखांबायलायनो खाखांबाय मैखुन एबारना खान्थाल हा जायखिया हानलाबाय गुसुङानो लालाबायना फैदो ओइ जों थांगासिनो खान्थाल हाननो नै सेंग्राफ्रा फैदो फै मा सोगाबबाय थादों हारसिं गाबदों मानो गाबदों सिन्देला सोंनायबो गैया लायथां सनानोबो सिन्देल ओइ मेगन आथायाव नै गाइसमोन सोर गेसावसो दं नै गेसाव गैयाना बारा सेवनाय नङानो जायोलै जाबाय थुर थांसै दे guys ni dayo beबो complete जाबाय आरो दरा बेवहाय नै आफा गणेश दङो बारा नुवाखै खिन्थु क्लियर नुयो आरोखि नायनो हागोन नै बेवहाय मैदेर मानै दङो आफा गणेश फ्रेजै लकसो होबावबाय उन्दैफोर हाबनो हायिनि लक होबाय गाइस माने आं खिथानो नागिरदोंमोन आरो ओरै सिंथिंहा माबा दङ आफा शिब दङ ओमफ्राय सिंजाय आफा गणेश आं बेखौ खिथानो सानदोंमोन ओमफ्राय लकसो दरानो आङो उनावहाय खिथाफिनसै so very cute Munek, tarsi. Betul. Fisty. Oh iya. Sona. Sona, sona nih, nalo.